गोबांखौ बर' रखनो सायमानो अल इंडिया बीजेपी नि जतनि सिलाय कतर जेपी नादा त्रिपुराव फाइसो पाइमानि ककनो मुस्कानि 2023 नि चंमानि नरगै जों बेबाकनो लोकल केबल टीवी न्यूज़पेपर सोशल मीडिया ते मीडिया नि बिसिंति सायमान बाख्या फियाबा तालबां तांनि नखानै चिचुको 2022 नि तांसालो अल इंडिया नि बीजेपी नि आचुफां TTADC नि हेडक्वार्टर खुमलंगो लाचिमा सिसादा खायजाकमा कलाख्या एबा बरमरि उइदा TTADC नि आमचायो ग्रेटर टिप्रालेन सानमा कलाख्या बुजिउइ मानजाकलिया त्रिपुरा हानि तंकसं तंनाय लुकुरो बाबाय साके त्रिपुरा मथानि चेयरमैन बुबाग्रा प्रदुत जेपी नादानो लामसगो TTADC व त्रिपुरा मथानि चेयरमैन अंगै फियाबा तालबां तालनि नखानै चिचुको 2022 नि तांसालो बेबाकनो TTADC हेडक्वार्टर नि फालनकनि दगलाम खलबजा आबोतामो जेपी नादानो जलि मानि मांफ्लिदा अंमानि कलाख्या तै बाबाय साके जेपी नादानि पान्दा अंतंमानि जरा जेपी नादा जि उइ दिमान ग्रेटर टिप्रालेन हनै यागो शिबलाय तै बाचा मानि मांफ्लि नुजाखा आबोतामो जेपी नादानो त्रिपुरी दफानो ग्रेटर टिप्रालेन नदि हनै त्रिपुरी दफानि अंगै कक्तुन रहमादा कलाख्या बुजि मानजाकलिया तंकसं तंनाय लुकुरो।